सोरमोन करिय'ग्राफारा बिश्वजितआनो सिखायनाया? औ सार। बरिया बिराद मोजां जादों। फैसा नायगोन र'। माने हौवाफोरखौ जोना बिफालायनाय बिदिखौ मोसानो सिखाय। बेखौ जोनाय माने नोंहा आसलाव जोनाय। Dance Academy. गोसोखौ आंनियाव ग्रिनानै लाबाय नों रजे मिथिस्लाबै नों आंनि दरखङाव फैनानै बुगि गोसोखौ आंनि खावनानै लांबाय नों सपना गैयाब्ला नोगोरबो बावबाय नोंजोंनो सिमां नुबाय बे सोरनाव सिरि सिरि नों गोरबोआव हाबखोमानानै गोसोखौ आंनियाव ग्रिनानै लाबाय नों रजे मिथिस्लाबै नों आंनि दरखङाव फैनानै बुगि गोसोखौ आंनि खावनानै लांबाय नों सपना बरिया जादों बिराद मोजां जादों मोसानाया र' बिराद मोजां जादों एबारनि मोसानाया अरे लास्ट ना अरे पूजा बेटा आ जाओ इधर विराट मजा जादों गासैबो मोजां जादों सोरमोन करिय'ग्राफारा बिश्वजितआनो सिखायनाया? औ सार। बरिया बिराद मोजां जादों फैसा नायगोन र' नायगोन आङो थारमाने बस्थासो लाबोदोंमोन ना गारि बबाव थाबोखो दङ Erbe, 100. One, pas ukurnya apa sudah? 2, 3, 4, 5, 6. Erbe. Maksudnya round guna ya, direktur guna. Erbe. Coba tahu, ikhlas kan? Ada. अरे एंजॉयमेंट है जिंदगी में क्या है मानो एंजॉय करने बाद 1.5 घंटा पास चला बैठी नहीं 2 घंटा एंजॉयमेंट करने में कुछ सर्विस करने में मात्र कौन ले 100 इधर आ जाओ बेटा आ जाओ इधर आ जाओ रा उनावरी बायदि आई डाइरेक्टर को बिश्वजित ओरैबायदि बुं माने हौवाफोरखौ जोना बिफालायनाय बिदिखौ सानो सिखाय बेखौ जोनाय माने नोंहा आसलाव जोनाय इधर जा बेटा आ जाओ जोना थांफालायनाय बिदि मोसानाय नांगौ साउथ इन्डियानि आजा अरे साउथ इन्डियानि मोसानाय बे टाइमनि मोसानाय दा हौवाफोरा जों जानांगोन आसलाव हिन्जावफोरखौ जानांगौ हाननानै सनमानो आरो बे बेटा इधर जाओ ओके थैंक यू वेरी मच गॉड ब्लेस यू बिराद मोजां जादों मोसानाया बिराद मोजां जादों थाब हाबा जाना दै गोसोलाय ना मोनसलाय बारा थाब ना हाबा जाना एसे एन्जय खालामबाव मोसाबाव
अके आंहाबो एन्जयमेन्ट मोनबाय इसोराबो फैसा मोनबाय गाज्रि मोनना आंखौ एसे बारा बारा थाङो होनना मालाबा नोंसा एख' खथि जाया खिन्थु नोंसोरनि आं एख' खथि खालामा एसे गोजोननाय मोनदों ना मोजां मोनदों ना अके थेंक इउ भेरि माच